जइन जादों माने मोननैसो बाथ्रा बुंनो दोङो दिनै लाइफआव जल्दी जल्दी आ जाओ सब लोग लाइफ में थोड़ा कुछ बात करेंगे बहुत ही इम्पोर्टेंट बातें Oke oke, hello ada Kemden Keremdau Basmatari. Hello hello. Hello bro. Arbit channel. दे गासैबो दालाय कमेन्ट होलाय बोरै खबरफ्रा गासैबो आंलाय जोबोद मोजाङानो बे लोगोफोर कारेन्टआ थांनो हानाय दे माने थांलाय फैलाय जागासिनो माने बार फैगासिनो थारमाने बेनिखायनो जेबो गेरान्टि होनो हाया आरोना देलाय ओरै हाय हाय हेल' हेल' मा खबर बरिया खबरा बहुत बरिया हेल' आदा Sanita Bora hi Ajay Demari hi hello hello कमेन्टआ बहुत फैदों आं फरायस्लाबनो हायाखै खबरा बहुत बरिया दै आंनिया बहुत बरिया खबर माने मोनसे बाथ्रा बुंनो फैदों आं र' दसे 100 जनसो लाइभ जाबा बुंगोन आरोना दे जल्दि जल्दि लाइभखौ शेयार खालामबानो जाबाय आरोना लाइभखौ एसे शेयार खालामदो लोगोफोर जाय जाय नायगासिनो गासैबो लाइभ खालामना होदो खबरा बरियालै ओंखाम जादोंना जायाखै लोगोफोर देलाय खोन्थाहरलाय आंथ' दासो जाखांदों 37 जनल'सो सरि दै सरि बहुत नटिफिकेसन फैगासिनो ओमफ्राय लोगोफोर मोनसे बाथ्रा खोन्थानोसै आं माने एसे लाइफआव एसे मानसिफोरा बुरजा जानायबा गाहाम जागोन आरोना बेटारि 4% oh my god माने लोगोफोर मोनसे बाथ्रा आरोना बरिया खबरा नै बहुत बरिया मोनसे बाथ्रा माने आंनि माने आंनि गोरबो खुंगुर चेनेला जेब्लानिसिम 30K साबस्क्राइबार जागोन लोगोफोर होनबा आङो मोनसे गिफ्ट एवे लाबनो सानदों आरोना लोगोफोर ओमफ्राय देलाय नोंथांमोना बुंलाय मा गिफ्ट एवे लाबा मोजां जागोन नोंथांमोननि थाखाय स' बेखौसो एसे मिन्थिनो थाखाय आं लाइभ फैनाय जादों दायो दे लोगोफोर जाय जानायगासिनो गासैबो लाइक खालामना होदोब्रा लाइक खाम जाबाय आं खाम जाबाय नोंहालाय जादों जायाखै बिकि दैमारि अखा हासिगोन औब्रा अखा हासिगोन कारेन्टआबो थांनो हानाय जेबो गेरान्टि गैया आरोना दे एसे बुंहरो लोगोफोर मा गिफ्ट एवे होबा मोजां जागोन आं सानदों आरोना मा गिफ्ट एवे होगोन माबा मोनसे इउनिक खालामनो लुगैदों आरोना आं स' आब'आ गैया नामा आब'आ गैथ'वा आब'आ क'क्राझाराव दंहैयो सर्ट आउट होदो ब्र' औ दिनैसो लोगो मोनदों लाइफआव आं माने बेसेबांबा 10K आवनो आं लास्ट लाइभ फैदों ओमफ्राय 10K निफ्राय नै 26K दायो ओमफ्राय जाहोनाव गाबोन मेहेरदा फैनो हानाय दै गाबोन न'आव सफैनाय आरोना मेहेरवारि स' नोंथांमोना सोरबाथ' सिनायखागोन फ्रायानो सिनायो मेहेरवारिखौ बे फैनो हानाय आरोना ओमफ्राय साननैसो थागोन जोंनावनो ओमफ्राय फैबा बहुत बरिया भिडिअ फैगोन सानैदों बेनिफ्राय बेनोसै बहुत इन्जय जागोन गाबोन न'आव सफैनाय फैगोन बियो फैगोन फैबा कनफार्म गैया नाथाय कल खालामगोन आदाया आं कमेन्ट खिन्थु फरायग'नो हायाखै दै आदा लाइक खालामबाय आङो सेल्फ मा होनदों गिफ्ट एवेखौ सेल्फि स्टेन्डखौ सेल्फि स्टेन्ड नांगोन नामा सिनायो आदा हेल' चेनेल नेमखौ साउट आउट होना होदो SKRJ दे साउट आउट होनो थिनदों SKRJ स' जाय सिनाया बिथांखौ सार्च खालामना नायबानो जाबाय आरोना हाय ब्र' दासो वाट्सएप स्टेटास नायना फैबाय आं बेयाव सोरनि वाट्सएप स्टेटासफ्रा द फानि मेहेर मेहेरवारिया फैगासिनो जाहानाव
बिब'सखौबो लिंहरा दा अके बिब'सखौ जोङो मेहेर जांदो बिब'स लानाव थांनाय जाबा थांगोन डिएन ब्लग्स भाई आंबो थांगोन नोंसानाव ब्र टाइम लाना अके फैबानो जाबाय फुरा मस्ट वेलकाम आरो ना मस्ट वेलकाम चेनेल नामखौ साउट आउट खालामखांबायब्रा एस के आर जे गासैबो नाइस हेल' हाय देलाय मेन कुइसना जाबाय गिफ्ट एवेखौ मा होनांगौ देलाय बुंलाय नोंथांमोना दे बुंब्रा अभिनाव बसुमतारी आंनि स्टेटास मा स्टेटास होनदों बुजियासै आं दे गासिबो लाइक खालाम जाय जानायगासिनो लाइभखौ हेलौ बिब'सा नोंसोरनि गामिनि नामा गामिनि नङा जोंनि गामिनिफ्राय हमना ला 8 किल'मिटारसो थांनांगोन गरेस्वराव बिब'सनि नङा गरेस्वर बाक्सा गरेस्वर जोंनिया उदालगुरि खबरा बरिया आंनिया बहुत बरिया खबर नोंसोरो गिबि एवेनि थाखाय बारा बानो नामा लोगोफ्रालाय आं सोंदों गिफ्ट एवेनि बाथ्रा खबर सोंबाय थाखो आं सानदों आरोना गिफ्ट एवे 30K जाब्ला आङो सिख्लाफोरनि थाखाय स्पेसियेलि दख'ना होगोन सानदों आरोना ओमफ्राय सेंग्राफोरनि थाखाय मा थारमाने बेखौ बुं नोंथांमोना मा नांगौ 30K आव आं होगोन आरोना कमेन्टआ थालांदो दै आंनिया बहुत थालांबाय कमेन्टआ सरि दै हायोबा एसे इउनिक खालामदो माने इउनिक खालामदो आं सानदों मा लाबोगोन माने सिख्लाफोरनि थाखाय दख'ना सानदों आरो नाथाय सेंग्राफोरनि थाखाय गामसाया बारा सुट जायाना स' बेनिखायनो सेंग्राफोरनि थाखाय मा टि सार्ट गस्ला नङा माबा मोनसे स्पेसियेल बिदि माबा मोनसे इउनिक खालामनो लुगैदों आरोना स' नोंथांमोना बुं माखौ नांमारगौ आं बेखौनो लाबोगोन अके थ' जाय नायगासिनो लाइभखौ शेयार खालामबानो जाबाय दै वाट्सएपफोराव एसे शेयार खालामना होदोब्रा आंनिया दाखालि 10K आवनो 100 प्लास जादोंमोन लाइफआ दिनैयावनो खम माथो गासैबो जों लिडार सिक्स नायदो नामा दाबो एसे रिलिज जाखांदों आंबो एसे नायखांबाय नाथाय फुल नायाखै आं दा हराव नायगोन आं गासैबो लाइक खालामदो जाय दे आं कमेन्ट फरायनो दे सरि आं बहुत दुखिबाय नोंनि गोसो बायदि होदो गिफ्ट एवेखौ ब्र नों बुंनाय अके आंनि गोसो बायदि आंनि गोसोआथ' आं दा जि बुङो बेनो बेनिफ्राय नोंथांमोननि गोसोखौसो आं एसे जेनेबा मा लुगैमारदों थारमाने बिनि सायाव एसे बुंथिनदो आरो आं बेसेबां दामिनि दख'ना बेसेबां दामि दख'ना माने होगोन आरो ना 1500 2000नि आरो बेसेबां बारा हाया आं खबरा बरिया आंनिया नेबाय आदा अके मबाइल हायालै आं बापरे आङो मबाइलखौ होगोन जेब्ला 100K प्लास जाबा होगोन दे अके दे दा आरो आंहा फार्स्ट पेमेन्टखौनो मोनाखै आरो बेयाव मबाइल होनो बोरै हानो आंलाय ओंख्रिया र' मामोनथाय बावगारबायलै आं मामोनलाय ओंख्रिया मामोन आलु भाजा सरि आलु भाजा फान्थाव मैखि दोङो मा दोङो बहुद दोङो जायो ब्र गामसाबाबो गामसा जायोथ' गामसा जायोबा होमारगोनब्रा आं आर'नाइ गामसा दोङो ना बहुत बरियानो फुरा बैसागोनि थाखाय आरोना बैसागोनि थाखायथ' जाला जानायालाय हाय ब्र हेल' आदा मा खालामदों माने आं जना दोङो दायो ओंखाम जाखांना जना दोङो दायो अखा हादोंना हायाखै अखालाय हाहां खालामगासिनो खोरोमगासिनो माने नै खोरोमलायबायना खोनादों ओमफ्राय टि सार्टखौ होदो आदा अके टि सार्ट नांगोन नामा ओमफ्राय माबा मोनसे इउनिक देलाय नोंथांनो हाया बुंलाय माबा मोनसे इउनिक नांगौबा आं होगोन दे माबा मोनसे इउनिक होनो लुगैदों नाथाय खर'आव फैयाखै आं नोंथांमोना एसे बुंना होदोंबा आं माने गोसोआव फैगोन आरोना है इफुलै खबरा बरिया लाभ इउ टु हाय ब्र हेल' ओंख्रिया आलु भाजा ओमफ्राय आंनियाथ' सिख्लानि हिनजावफोरनि थाखाय दा दख'ना जाखाबायलै लोगोफोर ओमफ्राय टि सार्ट नांमारगौथ' टि सार्टबा खिन्थु आं टि सार्टखौनो लामारगोन दे नोंथांमोना जल्दि बुं दाथ' कारेन्ट थांनो हानाय आरो ना कारेन्टआ थांबा गैला लाइफआ फुरा बन्द' जाखाबाय गैखाला आदसा इनभार्टारबो गैया कमेन्टआ हागला जोलै फिल्मखौ नायदोंना नायाखै नायखांबाय माने जास्ट 10 मिनिटसो नायदों आरो ना एख' बुजि मोनाखै दा नायगोन दा हराव फुरा गोग्गोम नायगोन आं डाटा दंखायो आरामसे खबरा बरिया आर'नाइ गस्ला होदो जाहिदनिया नांमारगौ फिक्स खालामसै लोगोफोर अके दिनैनो फिक्स खालामखानोसै आरोना जानो जाया दिनै फिक्स खालामखानोसै
हिनजावफोरनि थाखाय दखना हौवासाफोरनि थाखाय मा थारमाने आर'नाइ गस्ला ना गामसा ना माय एसे मोजां होगोन आरो ना टि-सार्ट जायनि सापर्टआ बारा फैयो बेखौनो आं लानोसै आरो ना ओमफ्राय जेब्लानिसिम 30K जायो आं गिफ्ट एवेखौ होनोसै अके एसे इउनिक खालाम नाथाय गुबुननि हेल्प जायो बेनो जाहैबाय दा आं बेखौनो लुगैदों एसे इउनिक माने गुबुननि हेल्प जानाय माने मा नांगौ देलाय बुंदे मा नांगौ दे नोंथांमोन बुं मा नांगौ एसे बाजेटनि बिथोराव बिखौनो होगोन दे खोनाबायना एसे मा नांगौ बाजेटनि बिथोराव जेरैबायदि दख'नाखौ बुंबाय आं 1000 2000नि गेजेराव माबा मोनसे नङाबा बिनि सायावबो आरो ना नोंथांमोना माखौ लुगैयो थारमाने बियो होनो थाखाय आं नाजागोन आरो ना अके आं बिनि थाखायथ' दिनै एसे लाइभ फैदो आरो ना हेल' जिएफनि मुं बुंनो हाथ'वालै जिएफनि मुंखौ आं बुंजागोन बुंबा इसे इउनिक बेयाव फैया माथो आलु भाजा आरो फान्थाव आर'नाइ गस्लाया हिट जागोन दै जानायालाय जागोन आर'नाइ गस्ला सानना दोङो दोंनायालाय नाथाय नोंथांमोनासो मानियो ना मानिया बेनि थाखाय आं एसे सोंबाय आरो ना बे SKRGनिया बहुद फैबायलै मोनसे खमायावनो मा ओंखाम जाबाय धोरोमसुला बसुमतारि बिखौनो होदो आर'नाइ गस्ला अके जासिगोनथ' आर'नाइ गस्ला गोबाङा बुङो आर'नाइ गस्ला होनना आदाया होगोन नामा जोंनोबो होगोन नामा जोंनोबो होगोन माने जाय पार्टिसिपेट खालामनायाव जाय देरहायो बेनो मोनगोन आरोलै रावबो माबा खालामनाय गैया आरो बेखौ आं सायख'वा मोनसे एप दोङो बेयाव मोनसे माबा लटारि बायदि आरो ना ओमफ्राय कमेन्टफोरखौ सायख'गोन फ्रायानो मिथिखागौ बेखौ उनाव खोन्थागोन आं गिफ्ट एखौ खालामनाय जायो स' मा नांगौ बेखौ बुंबानो जाबाय फिक्स खालामबानो जाबाय दै आर'नाइ गस्ला अके गासिबो आर'नाइ गस्ला होनदों हाय आगै हेल' फुंबिलि आब' मबाइल गिम्बोल आंनियावथ' गैथ'वा आरो बहुत बाजेटनि सायाव जायो आंनो थाबालाय होनो हागौमोन र' इनुसा दाबायदि लकडाउना जामारगोन नामा आं लकडाउननि सोमोन्दै बारा मोजां मिथिया दै आं बारा खोनादों जागोन होननाय खोनादों मानो गाबफोरबा पंकस बर' गाबबायसो माथो खोन्थाथ'नो हाया बेफोरखौ जायो आदा आर'नाइ गस्ला अके आङो फिक्स खालामनोसै आर'नाइ गस्ला अके ओमफ्राय हिनजावखानि थाखाय माने सोरबाफोर गार्लस मोनदोंब्ला बिनो दख'ना बायना हरनोसै नङा होमबा ओमफ्राय हौवासाफोरा सोरबा मोनदोंबा आर'नाइ गस्ला बायना हरसै आरो ना ओमफ्राय सोरबाफोर बेलेग कास्टनिबो सोरबाफोर SMS खालामनो हानाय माने आंखौ बेलेग हारिनि मानसि नायो आरो ना बहुत नायो आरो 10%ल' नायो आरो ना बहुत बेलेग हारिनि मानसि फैयो थारमाने बिसोरनि थाखाय माबा मोनसे जेनेबा जोंनि माबाखौल' नायबा जागोन माबा मोनसे मिलायनोसै नङा होमबा अके ब्र' होदो बिखौनो अके आङो फिक्स खालामनोसै दै जागोन जायाना जागोन ना आर'नाइ गस्ला हौवासाफोरनि थाखाय कैसे हो भाई बहुत झक्कास गौरव भाई बहुत बढ़िया तोर केनेका खबर भाले ना माने गौरव हाजरिकाया जोंनि डिपार्टमेन्टनि लोगो कलेज डिपार्टमेन्ट खबरा बरियालै आब' बैसागुनि दख'ना दिपिका बसुमतारी बैसागुनि दख'ना अके बैसागो मानेथ' आंना 30K आवसो होगोन ना दानि बैसागोआनो बारलांखासिगोन नङा होमबा बैसागो जासिगोन दै जिखिजाया होगोन दे आं बहुत मोजां दख'ना होगोन सिख्लाफोर दे सिख्लाफोरानो गैथारा माथो दख'ना आं होगोन होननाया पिंकि बसुमतारी हाय ब्र' बोरै खबरा बरिया सिख्लाफोरा दासो फैदों नामाब्रा दे नोंथांमोना लाइक खालामाखैब्रा लाइक खालामदो जाय जाय नायगासिनो 100आनो लाइक जायाखै माय गड मा जागोन बिदिबाथाय हामा नाङोना दे लाइक खालामदो जाय लाइक खालामाखै ओमफ्राय माबाफोर नोंथांमोना सोंनो दोङोब्ला सोंदो कुइसन एन्सार माबाफोर दोङोबा आरोना बहुत सोंबाय थायो ओमफ्राय आंनि बहुत मानसिफ्रा बहुत नाम्बार बिहरो आरोना ओमफ्राय आं इउटुबावलाय बारा इउटुब कमेन्टआवनो नाम्बार हरनो हाया आं बेखौ बुंखाबाय मानोना नाम्बार हरना लाबा पाब्लिक जाखागोन नालाय बेनिखाय जाय आंनि नाम्बार नागिरदो फेसबुक पेजाव थां फल' खालामबानो जाबाय गोरबो खुंगुर नङाबा इन्सटाग्रामाव थां गोरबो खुंगुर सार्च खालाम फल' खालामबानो जाबाय ओमफ्राय नाम्बार पार्सनेलि माबाफोर गोनांथि जादोंबा बिहरबानो जाबाय हरो आं ओमफ्राय जाय बिहरदो हरदो गासैनोबो जायो ब्र' अलमस्ट फाइन बड' ट्रेडिसनेल ड्रेस अके होमारसै बेखिनो आं फिक्स खालामबाय दै नोंनि चेनेलनि मुंखौ बुंना होलाय आंनि
जोंसा TSG जोंसा TSG साउथआव खामथिंदो बिथाङा स' बुंना होबाय आं जोंसा TSG सोरफोर नायाखैबा नायदो बिथांनि चेनेलखौबो गोबा आदा सना बाजैजिं नामा आंखो बैसागुनि दख'ना बायना हराखै बेनो हरनाय जाथ'वाखैलै नोंथांमोननोसो होग्रोगोन आं बेनो होग्रोआथ' हाइब्र' मा खालामदों बहुत बरियानो जना दोङो नि खाम जाखाना जना दोङो आरोना हेल' माय बिग ब्र' हाउ आर इउ नाउ फाइन आदा माखौ बरिया गासैबो बरियाब्रा जागोन दे आदा दख'नायानो मा कालारनि नांगौ दख'नाखौ दे बुंदो गोमो गोजा माने आं बेखौ सानाखै माने कालारा गासैनिबो माने चयसा बेलेग नङा होमबा जाय जितिगोन बिनि थारमाने कन्टेक्टदो माय खामलायना जेनेबा मा कालारखौ पसन जायो आरो मा दख'ना नांगौ बेनि सायाव माबा खालामना रायलायना बायना होगोन आरोना अके जागोन जाया लाइक खालामदोलै जल्दि 100 लाइक खालामना होदो कमेन्टआ खिन्थु आंनि थालांबाय दै कमेन्टआ थालांबाय बहुत फेट ब्र' माला हाबा जागोन माय गड दानो आं हाबा जाथ'वा दै आरो गोबां टाइम दङ आं हाबा जाबा नोंथांमोना गासैबो मिथिखागोन नोंनिया मा डिपार्टमेन्ट कलेजआ आंनिया जिअ'ग्राफि डिपार्टमेन्ट जिअ'ग्राफि देग्लाय 5C दायो जागासिनो मा ओंख्रि जानाय आलु फाजा आरो फान्थाव आदाया अबे गामिनिमोन जोंनिया माबा मा होनो टटलापारा डिस्ट्रिक्टआव उदालगुरि भेरगाव मालाबाफोर बेरायनो फैदोब्रा जों गामियाव जों हाबनांगोन ओमफ्राय नितामनिया जानि न' खाथियाव नोंसोर न'आ जाने जा दादैनि फिसाजोखा जाय सोलोंथाइया बुंना होबाय आं What is your aim? My aim is दा बुंनो हाथ'वालै आंनि एमआ बहुत इउनिकलै दा जादों नै इउटुबाव नांगासिनो नोंथांमोना आरो बहुत सापर्ट खालामदों एम सेम बानायगोन आं इउटुबबो जागोन आरोना आदा नोंसा न'आव साबेसे दं जोंहा न'आव दासान्दि आइ दं आइ आफा आब' सासे आनै दं ओमफ्राय आं दं गासैदो साबा जायो आरोना 17 मिनिट जाबाय लोगोफोर लाइकआ बहुत जाबाय दे ओमफ्राय हाय आदा माखौ खबराबो मोजां आं बेखौनो फिक्स खालामनो नागिरदोंमोन थारमाने आं दा बुंखाबाय दे फिक्स बुंखानोसै आं हिनजावफोरनि थाखाय दख'ना माय गड बेटारि गैला नै मबाइला 10% सेसलै कारेन्ट हिनजावफोरनि थाखाय दख'ना हौवासाफोरनि थाखाय आर'नाइ गस्ला आरो गामसा अके जागोनथ' दे जागोनबा गासैबो जागोन होनना बुंना हरदो दे ओमफ्राय आं मोजां नांगोन आरोना जागोनबा लाभ फ्रम टटलापारा सोरब्रा जाफ्लुबाय सोरलै नामखौ बुंना हर जागोन ब्र' अके आं नोंसिनिथिं माला बा बेरायहैगोन अके फैबानो जाबाय मस्ट वेलकाम ब्रा बहुत अमा बेदर जाहोना हरगोन आं नोंसोरखौ बायबानो अके थैंक यू ब्र' गौरब हाजरिका गौरब भाई we are thank you अके फाइनाल जाबायथ' ओमफ्राय मोनसे बाथ्रा बुंबावनो दे 56 जों दायो लाइभ जागासिनो माने नोंथांमोननियाव सोरबाफोर सेकेन्ड हेन्ड बाइक फाननो दोङोबा एसे खोन्थाहरलाय हायोबा माने सोरबाफोर सेंग्राफोर नायनो दोङोबा आरोना नायबाय थादोंबा आरो सेकेन्ड हेन्ड बाइक लोगोफोर NS 200 नांगौमोन आरोना आंनो सेकेन्ड हेन्ड दै आं माने बुंगा सानदों नाथाय बुंस्लाबबाय माने दायो मोनहां जाना दोङो दोंनायालाय बाट आं बुंबाय आरोना माबाफोर प्राइसफोर मिलायदोंबा लायनो जाखोमो माबा मोनसे दे बुंलाय सोरबाफोर बाइक जेनेबा NS 200 पालसार NS 200 रेड कालारनि सोरबा फाननो दोङोबा माबा मोनसे खबर माबा मोनसे जेनेबा लोगोफोर सोरबा फाननो दोङोबा एसे खोन्थाहरबा गाहाम जागौमोन आरोना जे आं बुंजाथावाबाबो बुंबाय आं लाइफनि गेजेरजोंनो माने आं बाइक मोनसे नायगिरदों आंनि गारिया काम गैथारला माने स्कुटिया दिनै सेस फुरा हामा ब्लक थांजोब्बाय माने ब्लकआ हामाखा ओमफ्राय मबाइलबो सोलायनाय जायाखैना ओमफ्राय एकदम फुरा पिस्टन बायलाखादों ब्लकआ सेस बेसां बाजेटनि नांगौ बाजेटखौलाय 60-70,000 बेसेबांनि नागिरदों आरोना माने दा बावैसो आङो DN ब्लगजों कन्टेक्ट खालामदों माने DN ब्लग सासे मट' ब्लगार ओंखारदोंना बर'नि बहुत मोजां फंबाया बिथाङा जेनेबा नागिरना होगोन होनना बुंदों आरोना ओमफ्राय देलाय बिथाङा नागिरदोंबाबो नोंथांमोननिफ्राय एसे बुंबाय आरोना जि नांगौ जाथारदों आंनो नङा होमबा आयदा हेल' लाभ फ्रम कालाइगाव लाभ इउ हाइ ब्र' सब नोंसोर लोगोफोर गैयाबालाय गैया नङा होमबा दोङोबालाय एसे खबर आब'नितामनिबो दोङो नामा आब'नितामनिया गैयालै न'आव दंहैयो न'आव दंबाय थायो
ओमफ्राय बिदि लोगोफोर अके दिनै लाइभखौ दोनथ'नोसै नामा मा बुङो दिनैनि लाइभआ दे आं बेखौनो सोंनो नागिरदोंमोन आरोना अके दायो फिक्स जाबाय हिन्जावसाफोरनि थाखाय मा बुंदों उफ दे लोगोफोर एसे लाइक खालामना होबावदो जाय जाय नायगासिनो गासिबो आरो माइ जागाय आंनिया जागाया जाबाय मा होनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआ गामिया टटलाफोरा बाय बाय गौरब हाय ब्र हेल' दानो माने लाइफखौ माने बिसास गैया दे भाइमोन माने कारेन्टआ थां अके गुड नाइट बाय बाय अके लोगोफोर दोननोसै ना लाइभखौ स' आं गिफ्ट एवेखौनो एसे फोरमायनो थाखाय लाइभ फैनाय जादोंमोन ओमफ्राय गासैबो अके जायोबा आङो 30K साबसक्राइबार जादोंब्ला गिफ्ट एवे मोनसे खालामगोन बेयाव नोंथांमोननो सिख्लाफोरनि थाखाय दख'ना बरिया बायना होनसै आरोना ओमफ्राय हौवासाफोरनि थाखाय मोनसे आर'नाइ गस्ला आर'नाइ आरो मा होनो गामसा बायना होनसै बरियाके फुरा बाय बाय Okay guys, love you all. Bye bye. ओमफ्राय भिडिअ फैगासिनो मेहेर दाया गाबोन फैनो हानाय गाबोन न'आव सौनायानो फिक्स बुङाखै आदाया ओमफ्राय फैनो हानाय आरोना बाय बाय गौरब बाइक गैयिनि थाखायनो कलेज थानो हायाखैलै बाइकथ' बाइक नांजाथारदों आंनो हायोबा खोन्थाहर आरोना बायखागोन थारमाने आं बाइकखौ माने बाजेट मिलायबानो गाबोनाव लायखागोन बाइकखौ ओमफ्राय दे जेबो सोंनो गैलाबा दोनसै ना लोगोफोर Oh my god, what is this? Oh. Good night. मा क्लासाव गुड नाइट गासैनिसिमबो आं टाइमा बेसे जाखो दायो 7ता जाबायना 7:30 जाबाय जों अके लोगोफोर बेखिनियानोसै दिनै भिडिअ ओमफ्राय बरिया ब्लग फैगासिनो माने दायो ब्लग बनायनाय जानाय जेबो कन्टेन्ट मोनाखै आं बिनिखाय माने ब्लग फैयाखै आरोना मा जायगा जोंना मा होनदो जोंना ब्र मा जायगा जों लोगोफोर अखा फैबाय दै अखा फैबाय दे होनब्रा खोन्थादो क्लासाव जोंनि क्लासा माबाब्रा नों गासैबो लाइभ फैबाय थांबाय मानोना आं बायबाय होखाबायना आंनि क्लासा 5 सेमिस्टार अके स' लोगोफोर दिनैनि लाइभखौ अके स' खबरा नाय बहुत बरिया जाय सोरबा दासो लाइफआव जइन जादों आरोना आं दोननो माबा जाबायमोन अके होनबा दोनसै दे गाज्रि दामोनसै जाय गोदान फैगासिनो आं माने अके बाय लाभ इउ अल बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै अके ओमफ्राय बि बयस लानानै थांगासिनो जों बि बयस मिथिबाय जोंहा ब्र आंनिनो ब्र जायोब्रा निजा लोगो बहुत मोजां नाङो आरोना गावनि खासे लोगोआनो एसां जोंनि बर'नि भितराव टप जानो हादों लोगोफोर बारफैगासिनो जोबोर गोसा Oh my god आयौ बार लोगोफोर बारहुंखा Oh my god न'आव बिरलांबानो जाबायलै कारेन्ट थांबावाखैसो कारेन्टआ लोगोफोर बार बिराद गोसा फैबायलै जोंनिया उदालगुरि आयौ बार फैदो लोगोफोर ना लाइभखौ दोनसै दे दा बार फैना थिंखोलांबा सेस आरो मबाइला सिलायगोन मा नायबाय थानो होनबा आंखौ नायबाय था माथो होनलाय आं लायबाय थानो गाबोन दे माइनास कमेन्ट हो नोंथांमोनहा लायबाय थानो र' जुजुआ दासो फैदो Oh my god आं दासो फैदोंना जोंनो अखा हागासिनो सानगिरि नार्जारि अके नोंसिनिया मा जागा एसे खोन्थाहरलाय जोंनि जानानै दासो बार फैदों आरोना बारानो थांबाय थांनायलाय एसे बहुत स्पिडै मोनसे दोहौ थांबाय आरोना मा ओंख्रि जादों ओंख्रिया बावगारलायबाय आंनिया मामोनलै आलु आरो फान्थाव मोखै दोनथ'नाङा ब्र दोनथ'नाङा माने कारेन्ट थांसिगोन जों कारेन्ट फैबायदां
नोंनि भिडिअखौ मार मोजां मोनो थेंक इउ स' माच मेरे दिल से ओमफ्राय लोगोफोर मोनसे बाथ्रा दे माने आङो हिन्दीयाव सानसे ब्लग बनायनो सानदों आरो माने एसां रिकुवेस्ट फैदों माने बेलेग माने आउट अफ बर लेंगुवेज माने बर'फोरनिखौ नायो आरो ना ओमफ्राय बहुद रिकुवेस्ट खालामदों आरो ना आंखौ ओमफ्राय हिन्दीयाव मोनसे ब्लग बनाय ओमफ्राय आं खानसे लाबोनो सानदों लोगोफोर नोंथांनो गाज्रि मोना आरो ना हिन्दीयाव मोनसे ब्लग बनायबा क'क्राझाराव अखा हादों ओमफ्राय जोंनियावबो हासिगोन दां होनबा ओमफ्राय बारहुंखा फैदोंबा आङो नोंथांनो लाइभ बारहुंखानि सिन देखायनो मिथिबाय आं लाइभ थाङाथ' बार फैदों आङो बुंथ'ला दे बि बयसा मा क्लासाव फरायो दा बि बयसा फरायथ'ला माने दोनथ'बाय आरो ना भाइया जोंनिया दानो ओंखाम जाबायथ' आरो जोंनिया आजा थाब जाखायो दे गासिबो लाइक खालामदोलै आंनि माबाखौ लाइभखौ लाइक खामब्रा लाइक खाम जुजुआ मिथियासै नैबे आं दा लाइफआव मा बुंखो माने लोगोफोर जुजुआ जों गामि खाथिनिनो माने आंनो बहुत लोगो आरो ना या ब्र या try in Hindi okay mau tahu nih aku ini try boleh minta video sama kali kau good night ada good night deh good night perayaan good night deh bayi perayaan kedua nanti nak kayaknya lap from Lwgwfwr oh my god Lwgwfwr tak lah sedang lagi malah tangan malah pak you get more view in Hindi bro okay I will try bro sama কি হয় মানুহিলা চাই নাই তাতে মোৰ হিন্দীটো ভাল নহয় না পৰে অসমীয়াও বিয়া হিন্দীও বিয়া তাৰমানে good night hello मोनथियासैथ' आं बुंखादोंमोन ना जुजु खाथायाव फैगोन होनना आं दासो मनिसा बर' दासो नायखौ दाना सरि दै गेस्टिक जाबायसो दे मामोन खुराङा आं बुंथ'ला खुरांखौ oh my god कारेन्ट थांबाय दे र' माने नै आङो मोनसे बेबस्था खालामना दोनखादों आं टर्च नैबे टर्च माने कारेन्ट थांबा आं बेखौ बेबस्था लागोन सानखादों आरो ना आं बुंखादों लोगोफोर कारेन्ट थांबाय होनना बे लोगोफोरना गुड नाइट दे कारेन्ट थांबा दे आङो माने बेटारिबो गैला नालाय ना मा बुङो ना सोरबा दोनजानो लुगैथाराखै दे गासिबो लाइक खालामना होदोब्रा 200 जन लाइक खालामना होदो साला लाइभआवनो क'क्राझार फैनानै भिडिअ खालामफै ब्र लाइभ अके माने आं मोनसे बाथ्रा क'क्राझारनि नोंथांनियाव सोंनोसै माने देग्लाय माने बावखुंग्रि हाजोआव थारमाने थांनाय बोसोरनि बायदि गोदोर मोनसे फेस्टिभेल जागोन जाया थांनाय माने सिगांनि बायदि आरो ना आङो जागोनबा थांगोन दे माने देग्लाय बावखुंग्रियाव माने फिसा जागोननाय खोनादों आरो ना फिसाबाथाय थांला थांनायालाय हिन्दी रायलाय आदा सब्सक्राइबार्स फैंस होगा ओके जानायालाय जागोन जेरैबायदि जोंनिया बि बयस ब्रादारा जोंनिया हिन्दी रायलायनासो देरलांबाय नङा होमबा बिदिनो दे बर'खौबो आं गारनो बायो माने बर'आ गावनि आंगो जाबाय नालाय नङा होमबा मा होनदों बर' इंलिसनि ब्लग भिडिअ लाबो आं इंलिस हायालै इंलिस माने इंलिसाव आंनिया काम गैया गारो गुरु good night bro okay good night hello hi bro জুৰি আদা জুৰি আব কি কৰি আছা জুৰি বাইদেউ এতিয়া ঘৰত নাই ক'ক্ৰাঝাৰত গিছি मा जागोन हला आं रिप्लाय बहुत oh my god रिप्लाय होआखै PND प्रेजेन्ट माने आं नुसनाखै दे आं माने स्क्रिनाव जि फैदो बार फैलायबाय लोगोफोर बार फैलायबाय न'आव बिरलांबाय सेस जिएफ दंना गैया फ्रायानो मिथिगौ जिएफ दंना गैया बुंथ'ला दे आं जोमै गेमिं हाय ब्र हेल' लोगोफोर जियानो जादोला आङो लाइभखौ दोनथ'नोसै गाज्रि दामोनसै अके ओमफ्राय आंनि मबाइला अफ जानाबा सेस आरोना थ' गासैबो बाय बाय लिरहरदो लोगोफोर दै र' आदा बावखुंग्रि हाजोआ जागोन ना जाया आदा बुजियासै आदा बावखुंग्रि हाजोआ जागोन ना जाया आदा एबार माने आं नोंथांनियाव आं माने सोंदोंसो थारमाने सासे मानसिनियाव देग्लाय बावखुंग्रि हाजोआ जागोन ना जाया
आं माने देग्लाय फिसा जागोन होनना मिथिदों आरो ना फिसा माने बहुत फिसा जागोन होनना मिथिदों आरो ना फिसाबाय थांला थांनायालाय ओमफ्राय सपनाया 10 ओमफ्राय 11 तारिखआ जोंनियाव तामुलपुराव बाक्सा डिस्ट्रिक्टआव जागोन बर' साहित्य सभानि सेन्ट्रेल मिटिं ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर फैनो गोसोबा फैदो आरो ना ओमफ्राय थांगोन सुदेम बर' अफिसियेल जों थांगोन आदा मेहेर आरो आं थांगोन ओमफ्राय बिब'सु फैनानै जेबो फिक्स बुंनो हाया जोंनिया जाबावोसो आरो ना लोगोफोरा प्रेजेन्ट खालामना हरदो नुवाखै आदा एमान फार्स्ट माने आं नुसनाखै दै फंबाय गाज्रि दामोन दे जायनि कमेन्ट फरायाखै बारनालि बसुमतारी बै खबरा ब्र बोरै खबर बरिया बाय आदा गुड नाइट अके आब' नितिया न'आवनो दोङो गैथ'आ दायो अके लोगोफोर गुड नाइट बिखेसै आंनि दिनैनि लाइभ भिडिअआ माने जि सोंनो दोङो सोंबाय नोंथांमोननिफ्राय एसे एन्सार मिथिबाय आङो स' आङो होनोसै बेखौनो नोंथांमोना जे नागिरदों नङा होमबा दख'ना आरो हौवासाफोरनि थाखाय गामसा आरो आर'नाइ गस्ला अके थ' खाथि लोगोफोर हिन्दीआव भिडिअ बनायगोन हिन्दीआव माने नोंथांमोनाव सापर्ट खालामना जाबाय गाज्रि दा मोनसे नङा होमबा बर'फोरना हिन्दीआव माने जों बिदि सानना आरोना जास्ट रिकुवेस्टनि थाखाय बनायदों आरोना बहुत ओरैबायदि रिकुवेस्ट फैगासिनो हिन्दीआव बनायनो माने सानसेयाव 10 जन फैयोबाबो फुल जाया आरोना बहुत माने आंखौ थारमाने बेलेग हारिनि मानसिफ्राबो नायनो सानो आरोना हिन्दी गावसोरनि भाषायाव अखाया हालालै अखा हायाखै नामा खोन्थाथार आदा माखौ खोन्था आंखो दा मोनसे खामानि माव बे 40 जन लाइभ जानाया गासिबो खेबसे लागैनो बाय बाय होनो दे गासिबो गुड नाइट होदे खेबसे लागैनो आरोना बेलेग खालामलाय खेबसे लागैनो थुलाय गासिबो दे आंबो खेबसे लागैनो बुंखानोसै बाय बाय गुड नाइट मोजां सिमां नुदों हराव नङा होमबा दा बाय बाय गुड नाइट बाय बाय सोरां बसुमतारी कार्बि आंलं बय गुड नाइट फरायख'नो हाला अके बेफोर गुड नाइट बाय बाय लाभ इउ अल गाइस बिदिनो सापर्ट खालामबाय था बरिया कन्टेन्ट फैगासिनो इयुनाव माने सानना दङ आरोना बहुत मोजां भिडिअ बनायगोन ओमफ्राय आं थाबैनो लोगोफोर बाइक लानोसै NS 200 एकदमबारे one star बाइक अके लोगोफोर बाय बाय